हेलौ लोगोफोर गुड मर्निं आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। आं मोनसे जायगायाव थांनो नागिरदों, बेखौ आङो नोंथांमोननो दायो देखायसिगोन। ओमफ्राय आंजों लोगोसे फैफाबाय थादो। गाराङा थराय नोंना, ओंखायनो जाया जादों नै एकदम लामायाव गारिखौ दिहुननानै दोनखाबाय आरो ओमफ्राय दा थांनोसै। सामफुगुरि बिराद भिर जायो, ब्रिज बानायगासिनो दङ नै। राखाल दुबि मोनबाय नै, ब्रिज बानायगासिनो दं राखाल दुबियावबो। मानास ब्रिज मोनबाय नै। सरभग मोनबाय। बरपेटा मोनबाय, ब्रिज बानायदों माथो बेयावबो। आयो भबानिफुर मोनबाय नै। गारि फाहामबाय थानाया एसे गोबाव जाबाय नालाय, फिसालाया मोसाबावबाय नै। थानो बायोना बिसोरो। गारिया जाबाय, थांनो ओंखारबाय दा, फाहामखांबाय आरो। जानोसै पुरि जानोसै नुफेरबायना लामायाव बैग्रि गोमोन नुनायखाय गारिखौ लाखिनानै जाबाय नै लोगोफोर। बेयाव आंनि बोराय थायो, बेखौ लोगो हमनायावनो आं जि जायगायाव थांनो नागिरदोंमोन लेट जालांसिगोन। ओइ गथ'फ्रा बिफाजों लारि लारि उन उन थांफाजोब्बाय नायनो। आङो जि जायगायाव थांदोंमोन बेखौ आङो नेक्स्ट भिडिअ'आव देखायसिगोन। भिडिअ'आ गोलावद्राय जानायखाय आङो बेयावनो दोनथ'बाय। बाय बाय।